गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो फुंबिलि समनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै एसे बोथोरा मोजां जादों। फुं समाव गोजौआव नायोबाथ' अखा हाफिनबावगोन बायदि नुदों। ओरैबायदि खोमसि जाफिनजोब्बाय आरोना। मैयाथ' बयबो गोसोखौ मोजां मोनदोंमोन, बेलासियाव एसे सान्दुं दुंना होनायखाय। अबस्था गैयि जाजोब्बायमोन, जि जोम सिजोब्बाय, सोरनाबा माइरं गैला, बेबायदि अबस्था जादोंमोन आरो। दायो आङो फुङाव सिखारनानै नै खोथिया नायनो फैदों आं। दायो साथा होनानै दोनलायलायदों। बिराद दाउथु बायो अखा हाबाथाय फैया आरो दाउथुआ। दब्लायसेल' खोथियाया, बिगानैल' नालाय, माने हालेवाखै। बिराद गदायावसो जायो दैया जोंनाव। आसार मासनि गेजेर नांबासो दै जियायगोन। बान्दो गैया माने, जाम्फै गैया, नाला। बिदिनो गोजा आरो गासिबो नुहुरनाया। बे ससे बारि आरो बेयो। नैथिंबो गय गायबाय, ससे औवा बागान दं। सिखाराखै दायो बयबो, फुरा निजोम दावराव दावसि गैया दायो। खालि दङ गाबनाय दाउसिन दाउलाफोरनि गाबनाय। मानसिफोरनि दावराव दावसि गैथ'आ आरो। दुब्लियाबो गासिबो खालिजोब, मोसौबो गैया, बोरमाबो गैया, खाफैथ'वाखै। जोंहा फैगौ बोरमा खानो फैगासिनो दं जोंना मेदामा। थाब फैयाबा उफाय गैया बिहा, हटेलाव थांनांगौ दा। साहा फुदुंहैनांसिगौलाय, बेखायनो फैदों आरो। हालेवना दोनथारनांसिगौमोन, ट्रेक्टर मोनाखै। खोथियालाय मोजां जाबायमोन आरो। खोथिया जासिगोन। बबावबा गेसें जाबाय, गब्ल'गोन बियो। आराय बिगाल'सो नालाय, आराय बिगा एसे खम जायो। बेनो ग्रोब जाहैयो माने खोथियाया। थिंनि एसे बारा नांगौ आरो। बिराद सुन्दर नुयो सिनारिखौ फुङाव। सम गैया इउटुब बानायलायनो, भिडिअ बानायलायनो। दा 7था जाबाथाय दखान में साला खाना। दखानावनोसै आरो, जाबाबो जायाबाबो डिउटिया। फारसेथिं नेट गैया जोंनाव, नेटवर्क गैया। गोसोबायदि इउटुब आपल'डबो खालामनो हाया। टाउनाव थांबासो खालामनो हायो जोंनाव। 10 किल'मिटार गाहायावसो नाङो नेटवर्कआ। नन बिटिआरआव थाबाय नालाय, फरेस्ट भिलेज। सनाय रुफाय रिजार्भसो होनबावो जोंखौ हारसाफ्रा। ओरैबायदि आरो, ओरैबायदि मेगन गोसा। बिटिआरआव हाबजानो बावो जोंखौ असमियाफ्रा। थाम्फै बारिखायनो बोरमाया न'आवसो थांफिनबाय। बिराद सालु बे बोरमाया।
गाबबाय थासिगोन आरो बिदिनो दा अबस्था गैला नै गय बारिया हाग्रा जाजोब्बाय मोजां जादों माथो थास'आनो एसे मोनजागोनलै एसे कनि कचु दावदै थास'नो दावदै थास' जाजासिगोन बारा गोबाव गैला बिबार बारबानो बे आसार मासनि गेजेर नांबानो जाजायो फाथैया बिराद गोजौ गोजौ थांबाय नै गोजौ गोजौ गैया देग्लायबो गया बिबार बाराखैनो माथो बारा अखाबाथाय अखा सान्दुंबाथाय सान्दुं बबाव मोजां जानो आबादा मालाय सेस जेरावबो झामेला जाजोब्बाय दानि दिनाव नैबो मुला फोदोंमोन नै मुलाया माथो अबस्था गैलालै रानख्रेब रुनख्रेबसो जाजोब्बाय फान्थाव गायदोंमोन फान्थाव बिबार बारहांबाय नै एसे एसे मोनजागौमोन मुलाया अभार अखा जानानै सेस माबायदि जाखो बुहुलानो मानखोलाजोब्बायमोन अखा हानानै गैया सेस आदा मरा जाजोब्बाय हाग्रा जाजोब्बायलै गासिबो गैला जोगोनाराबो नै माबा गोमो गोमोसो जालाजोब्बाय नै बिलाइआ जामब्रिजोब्बाय अखाजोंनो सेस थाइसिगौमोन नामा दालाय